Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो थाम्बनेल बा टाइटल नायनानै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव खालामा जासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर निजरा बर' आरो दैदेन औवारिनि सायाव लाना फैदों आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर आङो दा भिडिअ बानायनाय समाव आं फांखा होनानैसो भिडिअ बानायगासिनो दं लोगोफोर साउन्डआवहाय एसे माबाफोर प्रब्लेम खोनायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला गरमाबो जिबायदि गरम बेनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ फांखा होनानैसो बानायनो गोनां जाबाय मानो होनना बुङोब्ला फांखा होआबानो भिडिअखौ बानायनो हाया आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो निजरा बर'नि मा भिडिअ होनबा बे भिडिअआव जाहैबाय लोगोफोर निजरा बर'आ गावनि फेसबुक पेजाव मोनसे दहाय फुंनिफ्रायनो गावनि फेसबुक पेजाव मोनसे दैदेनखौहाय लानानै गोबांथार भिडिअ होबाय थादोंमोन आरोना बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर दैदेना गावखौहाय गाज्रि खालामनो नागिरदोंमोन दैदेना गावनि फैसा थगायना जादों मादों ओरै बायदिसिना खोथा बुंनानै बिथाङा गोबांथार गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों भिडिअ होदोंमोन ओमफ्राय बे भिडिअखौ आं नुखादों नुनाया ओमफ्राय बाव आं कमेन्टफोरखौ चेक खालामदों आरोमोन ना ओमफ्राय बेयाव गोबांथार मानसियानो भिउसनि थाखायसो बेफोरबायदि बानायदों मादों ना गोबांथार बुंदोंमोन ओमफ्राय आंबो सानदोंमोन मा भिउसनि थाखायसो बिथांमोना बेफोरबायदि दावराव खालामफ्लादों आं बेफोरबायदि सानदोंमोन आरोना खालामफ्लायोबो नालाय ओमफ्राय बेखौ साननानै थांबाय जेबो आं बेफोरथियाव आं भिडिअ लाबासै ओरैनो बिथांमोना ओरैनो फेक कन्ट्रभार्सि खालामफ्लादों सानदोंमोन आरोना ओंखायनो नोंथांमोनजों बे भिडिअखौ आङो आपडेट होआलासिनो आं भिडिअ बानायालासिनो थादोंमोन आरोना ओमफ्राय दा थानाय समाव नैबे दा बेलासि समावहाय आं मोनसे भिडिअ नुबाय दैदेन औवारिनि फेसबुक पेजाव दैदेन औवारिया मा होनो निजरा बर'नि जेनोखि निजरा बर'आ गावनि रुमाव थायो रुम भारा लाना थायो होनना बुंदों बिथाङा बङाइगावआवहाय बङाइगावना मा माबा बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा जाबाय बङाइगाव थाहैनायाव फैदो कमफ्राम मोनसे आङो ओमफ्राय बिथाङा बिसिखौ लानानै लोगोफोर सानै साथाम लांफादों खोमा निजरा बर'नि रुमाव थांनानै एसे एनै दावराव जाहैयो आरोना बिथाङाबो नंगौखौ बुंजादों ना नङैखौ बुंजादों बेखौथ' जों बुंनो हाला खिन्थु गाव थांनानैहाय निजरा बर'खौ बुंहैनाय मथेब्लाथ' भिडिअ नायनायब्ला दैदेनाहाय नङै जेनेबा गाव गोरोन्थि मावैखौ बुंनायनि थाखाय बिथाङा बेनि रुमाव थांदों जानो हागौ ओमफ्राय बे खोथाफ्रा बेसेबां सैथो जों ससियेल मिडियाआव नुदों जे दैदेनाहाय निजरा बर'नि रुमाव थांनानै बिसिखौ लानानै थांनानै एसे एनै दावराव दावसि जाहैदों आरोना ओमफ्राय आङो भिडिअ क्लिपखौ आं होना होगोन नोंथांमोनाबो नायना लानो हागोन आरोना बिथांमोननि दावरावआ बोरै जोंथ' बेखौ क्लियारलि मोनथिला बिथांमोननि बे पार्सनेल मेटारखौनो होनजाबाय पार्सनेल मेटारबाबो बिथांमोना ससियेल मिडियानि थ्रुयैहाय नैबे दावरावआ जाजेनदोंमोन नालाय दा ससियेल मिडियाआवनो होजोबनाय जादों आरोना फारनैबो साइडजोंनो निजरा बर'आ होग्रोदोंमोन ओमफ्राय दा दैदेन औवारियाबो होबाय आरोना जेनोखि निजरा बर'नि रुमाव थांनानैहाय बिसिखौ लांफादों निजरा बर'खौहाय दैदेन औवारिनि बिसिया एसे फंनैसो होदों खोमा ओमफ्राय बे भिडिअ दंमोन बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ सोरबा नुवाखै जानांगौ ओमफ्राय आं बै भिडिअखौ होनाय जानाय नंला मानो होनना बुङोब्ला इउटुबनि गाइडलाइन्स मथे बेफोरबायदि माबाखौ होनाया मोजां नङा नालाय बेनि थाखायनो आं नोंथांनो नैबे मा होनो दैदेन औवारि बिसि निजरा बर'खौ बुंनायखौ आं होला आरोना फंनैसो होदों खोमा ओमफ्राय जिखुनु जाया नैबे दैदेन औवारिनि भिडिअखौ मोनसे क्लिप होगोन आं बे भिडिअ क्लिपखौ नायबानो बुजि मोनो आरोना साबेसे मानसि दं जोंजों साबेसे मानसि दं मा लोगोजाया मा सिखाखो आं केस जागोन होलै जाम्बि आं केस जागोन साबेसे जागोन जों थानांबाय दिन्थि गोख्रै साबेसे दिन्थि आं बेखौ बासिदोंमोन नामा बासिन जाग्राया गोख्रै दिन्थि खाबिसा बासिन जाग्राया
नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै मा बुंहरनो सानो बिथांमोनाथ' इसेबां बुङो आं बिथांमोननि सायाव जेबो बुंहरला आरोना नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन बिथांमोनखौ मा बुजायनो सानो मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ लानानै शेयार खालामनो हागोन आरोना नोंथांमोना लिरनानैहाय मा बुंनो सानो बिथांमोननि सायाव शेयार खालामनो हागोन ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाबा